ना लायलायसिदों नायानो गैया नै जाब्रुन फैदों जोंफ्रा ना लायग्रा जालां दखान दखानदारियाबो माबा नै दै बिला माबा गाइखेर सुग्रायावसो होलायलांबावबायहाय बांसिना नोंनि आखुसो थिंजायनिखौसो लानांगौ नोङो खेबनाया साहा लोंफैलायसिदों मेथाइफोरखौनो दाम बाग्रावजोब्बाय हनै आं एसे सुर लालायखानांगौ हेल' गायमोन जों ओंखारनांगौ हेल' गायमोन बे दखानदारियाबो दामाखौनो बारा होनबाय बारा जानाय नंला दखानानो जानाय नंलासो लावथिया बियो नाय दैलामबारिनि मोनबोनायखा जालां दखान मानसि सासेबो नगर गैया फाग्लासो कास्टमारानो सासेबो नगर गैया Sarobar Sarobar मावग्राफोरखौ आं केक मावैनि बिथांमोना माजाद मावनानै दङ बै खरदेया टाइम पास बानायगासिनो दङ खरदेया टाइम पाससो खालामगासिनो दङ मावग्राफ्रा बिदि जायो